जेब्लानो जिसुआ मोनसे मिराकेल मावदों अब्ला बियो साबातनि दिन मीन्स जिरायनाय सान गोथार सान बै जिसुनि हाजारसे बोसोरा जिरायनाय सान बियो नैबेनि थाखाय मोनसे जेरावबो प्रफेसि मोनसे गालांदों जिसुआ जेब्लानो माबा मोनसे मावदों बेयाव फिसा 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 बै हाजार बोसोरनि उद्देश्ययै गोबां खोथाफोरखौ बेयाव प्रफेसि गालांदों बेनिखायनो जिसुआ बुंदों आंनि मुगाया जाथ'वाखै खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो आंनि बे बर' बाइबेल प्रफेसि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय आङो दिनै जिसु ख्रिस्टनि मिनिस्ट्रि मावनायाव गिबि खेब मिराकेल मावनाय बे बिषयाव आङो सावरायनो लादों बेखौ मोननो हागोन जहननि 2 अध्याय 1निफ्राय 11 पदसिम जोङो बेखौ फरायनानै नायनि बेयाव बेबायदि लिरदों सानथामनियाव गालिलनि खाना नोगोराव हाबा खुंसे जादों आरो जिसुनि बिमाया बेयाव दंमोन जिसुआबो आरो बिनि सेलाफ्राबो बि हाबायाव हांख्रायजादोंमोन जेब्ला द्राखा बिदैया थोआ जायो अब्ला जिसुनि बिमाया रायथिबाय बिसोरहा द्राखा बिदै गैया नाथाय जिसुआ होनबाय आइ नोंजों आंजों मा आंनि मुगाया दाबोनो जाथ'वाखै बिमाया दाव दाव खालायग्राफोरखौ होनबाय बि थोननाय बादि नोंसोरो खालामदो बेयाव जुदायारिफोरनि फोथारनायनि हुदा बादि गंद अन्थाइनि दोनि मुथिखिफोर फज'नाय दंमोन बेफोरो गंफा गंफायाव महननै महनथाम जानायमोन जिसुआ बिसोरखौ होनबाय नोंसोरो मुथिखिफोरखौ दैजों सुफुंदो आरो बेफोरखौ रुगुंसिम सुफुंबाय आरो जिसुआ बिसोरखौ होनबाय दानो खावनानै हाबानि गाहायनो है आरो बिसोरो दैखौ लांनानै हैबाय आन्दाय हाबानि गाहाया बि द्राखा बिदै जास्लायनाय दैखौ साखिब्ला आरो बबेनिफ्राय जाखो बियो बेखौ मिथियाखैमोन नाथाय दै खावनाय दाव दाव खालायग्राफ्रा मिथिगौमोन अब्ला हाबानि गाहाया हौवा गोदानखौ लिंहरनानै होनबाय मानसि साफ्रोमबो मोजां द्राखा बिदैखौ बुलायग्रोयो आरो मानसिफ्रा फेब्ला गाज्रिसिनखौ बुलायो नोङो दासिम मोजां द्राखा बिदैखौ दोनबावदों जिसुआ हांखोफोरनि बे मावजेननायखौ गालिलनि खाना नोगोराव मावनानै गावनि समायनायखौ दिन्थिबाय आरो बिनि सेलाफ्रा बेखौ फोथायबाय दानो ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर नोंथांमोनहा बे मोनसे जिसुनि सोमोनांथाव मावनाय हाबानि सोमोन्दै खोनाबाय जे जिसुआ साधारन दैखौ द्राखा बिदैयाव जास्लायहोनाय हाबानि बे भजनि सोमोन्दै भजआव हाबानि भजआव द्राखा बिदै थोआ जानाय समाव थ' जिसुआ इसोर जानानैबो आत्मायाव इसोर जानानैबो बियो मानसिफोरजों गोरोबफानानै दङमोन बियो हाबा हुखाबो जायोमोन मानसिया जेरै सानो मानसिया जेरै अनुभब खालामो बे मोन्दांथिया जिसुनियावबो दङमोन बेनिखायनो बियो गावनि बिमाजों आरो गावनि सेलाफोरजों लोगोसे हाबायाव थांनाय समाव हाबायाव द्राखा बिदै थोयै जानायाव जिसुनि बिमाया जेब्ला बेखौ खावलायो जे बिसोरहा द्राखा बिदैया जोब्बाय बेबायदि जेब्ला रायथियो जिसुआ बेवहाय बिमाखौ बुंदों आइ नोंजों आंजों मा थ' बिनि ओंथिया बेखौनो बुजायदों जिसुआ बेखौनो बुंनो सानदों जे नोंजों आंजों हानि मोदोमनिसो सोमोन्दो दं नाथाय जिउआव नोंजों आंजों माबादि सोमोन्दो नों मिथिया
बबे समाव इसोरा बियो आत्मायाव इसोर जानायखाय बबे समाव मा खामानिखौ मावनांगौ बियो मोनथिगौ। बेनिखायनो जिसुआ बुंदों, आइ नोंजों आंजों मा, आंनि मुगाया दाबोनो जाथ'वाखै बे बाथ्राखौ नों मोनथिया। जिसुनि हाबा मावनायनि मुगाया जाथ'वाखै। साधारनते जोङो बेखौ सानो जे जिसुनि हाबा मावनाय मुगाया दाबोनो जाथ'वाखै, माने मिराकेल हाबा मावनाय मुगाया जाथ'वाखै ना मा बाथ्राखौ बुंनाय जादों? जिसुआ बेयाव माबे मुगानि बाथ्राखौ बुंदों? मुगाया जाथ'वाखै। माबे मुगानि बाथ्राखौ बुंदों? बे मिराकेल मावनायनिबो मोनसे टाइम टेबल थायो नामा? निश्चय जिसुआ बेयावहाय मोनसे प्रफेसि होनानै दोनदों। प्रफेसि दङ, प्रफेसिनि बाथ्रा, प्रफेसिनि बिसय बेयाव हाबनानै दं। मानोना गिबि सारियाव बेबादि लिरदों, सानथामनियाव गालिलनि काना नोगोराव हाबा खुंसे जादों। सानथामनियाव जिसुआ बे नोगोरावहाय सानथामाव मोनहैदोंमोन। बे नोगोरनि हाबा जानाय बे जायगायाव सानथामाव मोनहैदोंमोन। माने सानसे साननै, बियो साननैया गुबुन जायगायाव दंमोन आरो सानथामाव जेब्लानाखि सानथाम जायो अब्ला बे हाबा जानाय जायगायावहाय बेयो ग्रोब लोगो मोनहैदों। नैबे सानथामाव मोनहैनाया बे मोनसे प्रफेसि। आङो मैयानि मोनसे भिडिअ'आवबो बुंखादों जे शुक्रबार सुनिबार साननै आरो सानथामाव सिखांफिननाय। जिसुनि नख्राङाव थांनायनिफ्राय दासिमाव 2000 बोसोर आरो 3000 बोसोर। सानथामाव इसोरनि सानसे, मानसिनि 1000 बोसोर। जिसुनि सोरगोआव थांनाया दासिमाव 2000 बोसोर जाबाय आरो 3000 बोसोर। मिलेनियाम इयार, 1000 इयारनि थाखाय जिसुनो सासन खालामनो थाखाय होगोन। जिसुनो मोनसे 1000 बोसोरनि थाखाय गोदान नख्रां, गोदान जेरुसालेम, गोदान पृथिबि, बेयावहाय जिसुनो 1000 बोसोरनि थाखाय सासन खालामनो हागोन। नैबे सानथामाव आगान हैनाय, सानथामाव सिखांफिननाय, नैबे 1000 बोसोरखौनो सानथामाव बेयाव प्रफेसि होदों। बेनिखायनो जिसुआ मारियामखौ, गावनि बिमाखौ बुंदों, आंनि मुगाया दाबोनो जाथ'वाखै। माने बै मिलेनियाम इयार, 1000 बोसोर, नैबे समा दाबो सफैथ'वाखै। बैखौसो बुंदों। नाखि गावनि जे मिराकेल खामानि मावनांगौ बे टाइमा नङा। बे टाइमजों आरो बै जे मिलेनियाम इयार, बेयावहाय नैबे 1000 जिसुनि 1000 बोसोराव ना बेयावहाय खुनु गांनाय उखैनाय गैया, आंखाल थोआ जाया, बेयाव मुंनिबो थोआ जाया। नैबे जोंनि हानि संसाराव गोबां बुस्थुआ सर्टेज जायो, थोआ जायो। सानाय सुनाय, खाना खुजा लेंग्रा बायदिसिना जायो दानियाव। आरो जिसुआ, नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय, जेब्लानो जिसुआ मोनसे मिराकेल मावदों अब्ला बियो साबातनि दिन, मिन्स जिरायनाय सान, गोथार सान। बै जिसुनि 1000 बोसोरा जिरायनाय सान बियो। नैबेनि थाखाय मोनसे जेरावबो प्रफेसि मोनसे गालांदों। जिसुआ जेब्लानो माबा मोनसे मावदों बेयाव फिसा बै 1000 बोसोरनि उद्देश्ययै गोबां खोथाफोरखौ बेयाव प्रफेसि गालांदों। बेनिखायनो जिसुआ बुंदों, आंनि मुगाया जाथ'वाखै। माने बै 1000 बोसोरनि बाथ्राखौ बेयाव बुंदों जिसुआ। आरो साधारन मोनसे दैखौहाय बियो द्राखा बिदैयाव जास्लायहोनाय, बे सोमोनांथाव। बे मोनसे मिराकेल। नुनायावथ' दैसोमोन
आरो बे बोरै द्राखा बिदै जाखो, द्राखायाव बोरै जास्लायखो सेकेन्डआवनो। मानो? जिसुआ गावहादि इसोरिक शक्ति मोनसे गुन दं मानसि जानानैबो, नाथाय बिनि मोदोमासो मानसिनि, आत्माया बेना इसोर, बियो खुद इसोर। बिनि मोनसे फोरमानखौ बियो देखायदों। बियो बाथ्राफोरजोंहाय गोबां मिराकेलखौ मावोमोन, जेरैहाय बार हुखाफोरखौ होबथानाय बाथ्राजों, बियो बाथ्राजों मावोमोन। बेबायदिनो बियो गिबि खेबनि थाखाय सोमोनांथाव हाबाखौ बियो हाबानि भजनि टाइमाव बियो मावनानै देखायदों। बेनिखायनो नुजाहोजानाय 19 अध्याय 9 आरो 10 बेयाव नायोब्लाबो जों नुयो हाबानि, जिसुनि हाबानि भजनि सोमोन्दै नुजाहोजानाय 19 अध्याय 9 पद। आरो बियो आंखौ होनबाय, नों लिरदो, मेन्दा बिसानि हाबानि भजआ हांख्राय जानायफ्रा बोर होजाग्रा। आरो बियो आंखौ होनबाय, बेफोरो इसोरनि नंगौ बाथ्राफोर। मेन्दा बिसानि हाबानि भज। मेन्दा बिसानि हाबानि भजआ माला जागोन? मेन्दा बिसानि हाबानि भजआनो जागोन जेब्लानाखि बे संसाराव फैनानै जिसुआ गावनि मानसिफोरखौ लानानै थांगोन आरो बियो 1000 बोसोरनि थाखाय सासन खालामगोन। नैबे 1000 बोसोर सासन खालामनायखौनो मेन्दा बिसानि हाबानि भज नैबेखौहाय बुजायो। बेनिखायनो जिसुआ जहन्नि 2 बे 1निफ्राय 11 पदसिमाव बे हाबानि भजआव बियो नैबे मिराकेल थैयै जानायखौ सुफुंदों। मानो? बै 1000 बोसोराव बेयाव खुनु थोआ जानाय नङा। बेयाव जि संसाराव दुखुजों बुंफबनाय मानसिफोरनो बेयाव खुनु मुवा मुंसेबो गांनाय, उखैनाय, सानाय सुनाय गासैखौबो जिसुआ सुफुंजोबगोन। नैबे संसाराव थानाय समाव मोननाय खस्थ'नि फिथाइखौ बै समाव हैगोन। बेनिखायनो जिसुआ बेयावहाय माखासे प्रफेसिफोरखौ होलांदों, खारन बियो जिउआव इसोर जानायखाय। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे मोनसे साधारन बिसयाव बेयावबो मोनसे गिदिर प्रफेसि हाबनानै दङ। गिदिर प्रफेसि मोनसे थाखोमानाय बिसय हाबनानै दं। निस्सय नोंथांमोना बुजिबाय। आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै, बेखिनियावनो आङो दोनथ'नो साबाय। बाखि जुदि बुजिबावनांगौ दङब्ला उनाव जोङो बुजिलांनोसै। नासरेथनि जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।